बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। रिटार्निं अफिसारा जोंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि नुदों होननानै साब्रै ना साबानि मुं होनानै जोंखौ अफिसावहाय लिंहरदों। नाथाय जोङो नर्मेलि जोंनियाव दासिमबो बे लेखाया फैयाखै, जों ससियेल मिडियायावसो नुदों। निस्सय बेरेखा दोलोनिफ्राय बिथांमोननो अफिसारफोरनो रं इनफरमेसन सोरबा होदों। नाथाय जोंहा गासैबो अर्डारा जोंनि लेखाया जोंहा दंखायो आरो डेम'क्रेटिक सिस्टेमाव जोंहा मोन्थाय दं बुंनो मोननायनि। बेहा जोंहा गिनांगौ जेबो गैया। दिनै पुलिसनि हेफाजाब लानानै बिथांमोना सोरखौबा दम होनो, सोरखौबा लाजि फोनांनो, सोरखौबा सिगिनो दिनै नाजादों। नाथाय बेयाव गिनांगौ आरो उनफिननांगौ जेबो गैया। जों बिटिसिखौ बासायनोसो, बिटिसिखौ रैखा खालामनो थाखायसो जों दिनै नांदों। बेयाव जोंहा लाजिनो गोनां जेबो गैया। दिनै सैथो खोथाखौ बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएलफोरनि बिखायाव नाङो, मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिखायाव नाङो। दिनै दुखु मोनो। दिनै बिटिआर एकर्डनि दफाफोरा जाफुङिखौ, एसेबो जेबो जायिखौ बुङोब्ला दिनै दुखु मोनो। बिसोरखौसो, मावफुङिखौसो दिनै बिथांमोना सापर्ट खालामो। दिनै मावफुंनि थाखाय जों बुङो मावफुंथों होननानै, नाथाय बुंग्राखौसो दुखु मोनो, जायहा मावफुङाखै बेखौ दुखु मोना। गिनांगौ जेबो गैया। सोरनिबा दम, सोरनिबा भाबुकि, सोरनिबा लाजि फोनांनाय, सोरनिबा धमकि, गिनांगौ जेबो गैया। 91 दिन जेलाव थानानै बेनि एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय। आरो बिटिसिखौ बासायनो थांनायाव जुदि जोबथेसालियावनो जुदि हरनो नागिरोब्ला बुंनांगौ जोंहालाय माथो दंबावो। दिनै बै समाव हाग्रामा महिलारिनि समाव गोबां मानसिया बुंनो मोनोमोन, जेमान आन्दलन खालामबोबाय प्रमद बर' बिथांमोना हाग्रामा महिलारिनि नामाव मुर्ति सावबाय। दिनै बिथांमोनखौ दिनै रेलवे जथेनानै दिनै प्रतिबाद खालामबाय, दिनै गिदिर गिदिर धरना खालामबाय। हाग्रामा महिलारिया सासेबो जोबथेसालियाव रावखौबो हराखै, रावखौबो दुसियाखै, बिनि जेबो रेकर्ड गैया। नाथाय दिनै गोबां सेंग्रा सिख्लाया मानगोनां प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ बुंनायाव दिनै केस जानानै दङ। बिथांमोनखौ जों नोंसोरो श'कज खालामगोन। सोरबा जुदि हाग्रामा महिलारिखौ बै समाव बुंनानै केस जानांनाय सोरबा दङ नामा, जेल जानांनाय सोरबा दङ नामा? रावबो गैया। नाथाय दिनै प्रमद बर' बिथांखौ बुंनायाव दिनै जों दिनै पुलिसजों हेरेसमेन्ट खालामजायो। मैयाबो बै खैला बाजाराव इउपिपिएलनि दैदेनगिरिया बादा होनो नागिरदोंमोन। आं बुंदों अफिसारखौ फन खालाम, आं रायलायगोन, जोंहा अर्डार दङ। जोबनायाव दिनै अफिसारा जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंजों थादों। गिनांगौ जेबो गैया। बेफोर जोंनि बाय हार्ट जेबो गैया। थेंक इउ।